थारैनो एमस एलए दनेश्वर गयारिनि आखाइनिफ्राय बावखुंग्रि बियादखौ उदां खालामनो हागोन नामा दनेश्वर गयारिखौ जों हायो जोङो दनेश्वर गयारि हिसाबै जोङो बिथांखौ जोङो खामानि मावनायखौ नुदों बिथाङा जेरैबायदि सिगाङाव मावोमोन बेरायोमोन बेबायदि मावनो हायाखै बेबायदि बेरायनो हायाखै आरो दिनैनि बे 5 बोसोर इउपिपिएल सरकारनि 5 बोसोर बिथाङाथ' बिपिएफ हिसाबै एमस एलए बिरोधी पार्टी हिसाबै रायजो राजाफोरा जेरै लुबैदों बेबायदि बिथाङा सुफुंनो हायाखै जथेस्थ' रायजो राजाफ्रा बिपिएफनि एमस एलए दनेश्वर गयारिखौ दुखु मोननाय दङ बिथांमोना जेरैबायदि सहाय मोनोमोन बेबायदि सहाय मोनाखै जोंनो बेखौ फोरमायदों बे हिसाबै दिनैहाय जोङो दनेश्वर गयारिखौ एबार फेजेननो हायो बा फेजेननो हागोन होननानै जों बुंनो हायो देग्लायनि 2025 बा 2025 मायथाइनि जे बिटिसि बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हिसाबै जों गोबां खामानि मावदों जोङो टप टु बटम जेरै हाइ कामान्डआ अर्डार होदों बे अर्डार मथे खामानि मावनायाव जोङो जथेस्थ' जोङो इउपिपिएलआ गोख्रों जाबाय होननानै जों बुंनो हायो मानोना जोङो गामि गामि न'खर न'खर जोङो थांनानै जोंनि सरकारनि माखासे आसनि आरो जोंनि पार्टिनि जे माखासे मावनो गोनां उद्देश्य थांखिफोर जों बेखौ फोरमायनानै जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों बेहाय रायजो राजाफोरा जथेस्थ' गोजोननाय मोनदों आरो जोंखौ जथेस्थ' सहाय खालामदों सापर्ट खालामदों मदद खालामदों बे हिसाबै जोंनि जे मोनसे पार्टिनि मोनसे डाटा बादियै जोङो जथेस्थ' जोंनि सापर्टार जों मोनबाय आरो बे हिसाबै जोङो 2025 आव जोङो बावखुंग्रियाव इउपिपिएल हिसाबै जों देरहासार जागोन होननानै जोङो बुंनो हायो।